आं दायो बर'नि हाबायाव फैदों जोबोद मोजां दायो गरम ना गरमावनो फैदों आङो नै नोङो बर'नि हाबायाव फैनानै माबायदि मोनदों बर'नि हाबायाव माबायदि मोनदों गैया रावबो लाजिसो आय खोथिंसो र' हाबा जानानै माबायदि मोनखो मोजां मोनदों माबायदि जाखोमोन जाथ'वाखै बर्थमान जाहैदो जागा मेगा दं माथो वेटिं लिस्टआव दङ नोंलाय नोङो मोजां मोनदों बहानि नोंसोरो गामिनिनो सिनाय मोनबा आत्मादों आंलाय बे गामिनि दा सिनायाखै बे गामिनि अमा बेदरखौनो मोजां मोनो आं नंगौ आरो बेलेग बेदरखौ मोजां मोना बेलेग बेदरखौ मोजां मोनब्लाबो बेखौ साबसिन मोनो नंगौ मा जाखो नोङो बेयो माथो मोदोमगोन जाखो माथो माने दाउबो होफैनाय आरो नाबो होफैनाय नंगौ बेनिफ्राय माबा अमाबो होफैनाय आं अमाखौल'सो लादों नंगौ दे होमबा आं बेखौनो मोजां मोनखायो दे जालाय खिथलाय नोंबो मोनसे जादों बेदरखौनो नै
सोरबा अमा जायाब्ला दाउ जागोन सोरबा दाउ जायाब्ला अमा जागोन जोंनि बर'नि हाबायाव अमा दाउ अनेक बायदिसिना थायो सोरबा ना होयो सोरबा ना होआबा दाउ होयो सोरबा दाउ होआबा ना होयो आरो बेबायदि बेलेग बेलेग थायो जोंनि बर'नि हाबायाव अमा दाउ अनेक थायो आरो हाथे देन्जार बरिया गोथावनो बेले मा लकेल दाउ लकेल बयलारालाय बयलारैलाय अ बयलारानो बा बरिया माथो औ बरिया माथो नै बेयावबो अ आदारनो हादों नै बिबु मा बियो अर्गेनिक औ बा बिबुसो माथो अमानि औ अमा बिबु नंगौ ना आरो बेलाय मा बे अमा बिबु रुनाय नंगौ ना नोंलाय माहानि नोङो आङो एकदम गोजान नोंसोरलै ब्लग बानायनो फैदों बर'नि हाबायाव जायोना जाया नोंलाय बेखौलाय हा जायोना जाया बेफोरखौलाय गासैबो जाखायो आङो दायो अमाया खय कुइन्टेल जानाय बेयाव अमाया खय कुइन्टेल जागोन 2 कुइन्टेल बाबा आरो दाउआलाय दाउआ 10 कुइन्टेल आरो लकेलालाय मा लकेलखौ आं मिथिला अमाया खैथामान माब्रै 7टा औ बाप डेन्जार माथो हाथाय मेरायलायनायसो औ बाप बापा नोंनो सोर मालिकालाय अमानि मेनेजारा ओइलाय अ बुजियो फैलाय अमाया खय कुइन्टेल जाखो 2 कुइन्टेल जाबाय आरो बेया 8 कुइन्टेल सोरनिया मोजां सोरनिया बांसिन नोंनिया ना हयथ' आंनि हयथ' होमबालाय नंगौ बा दे माहानिफ्राय लाबोदों अमाखौलाय माबा गार' बस्ति आरो घाग्रा आरो ओमफ्राय आमजुलि ओमफ्राय बरामजुलि बरमदिन आरो ओमफ्राय न'आव माब्रैसो दंमोन आरो बुथारजोबाखै दायो मानि ना नों बबे गामिनि आं बे बायगुनबारिनियानो नों मा खामानि मावो बे आं बे मैगं थाइगं संनायखौ नायो आरो बेदरफोरखौ आरो हाजुलि गामिनि मन्दलिया मा मावो बिलाय मा मावनो नोंहा नों गामि आं जेबो मावालै ओरैनो बे खामानि मैगं नायग्रा नंगौ दे होमबा दे होमबा दा फंबाया बे जरा गोदाननि फंबाय बिथाङा हाबा जानानै बिदानि हाबा जानायनि माबोरै मोनदों बुंनांगोनब्रा दे होमबालाय मा बेदर जादों अमा बेदर माथो मेजेम डेन्जार माथो दाना होलाय खनसे दाना होलाय गोजौ बुरजा दाना हो नालाय नङाबा बेसेनिल' जा माथो नालाय माथो बेलेगसो माथो बेदर बेलेग मा बेयो बयलार नंगौ आरो कयलार नंगौ आरो खामखौ माबायदि जायो मिथिदा नंगौ माहाय ल'नाय बे अमाखौ माहाय ल'नाय दाना बुंगोन सान्दा फानलुआ सान्दा फानलु मा बेलाय गोजाननि ना बे खाथिनि फानलुआ खाथिनि नङालाय गोजाननिसो गोजाननि गोजानाव लायनाय सेरें फानलु नाहालाय माथो बेदरानो गैला बेदर जाया नोङो मा जायो बामोनाथ' बेदर जाया ना नंगौ गथ' मा जाखो नै गोथाव जादों जानाया एसे मोजां जानाया गोथाव ना हामा नांदों गोथाव नांदों बेहालाय मा जाखो अमायानो दां